फंबाय लोगोफोर आंनि इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनैहाय जोंनि गामियावहाय पिंकि ब्रह्म होननायनि हाबा दं। बे हाबाया हौवा गोदाननि न'आवबो जानाय नङा आरो हिन्जाव गोदाननि न'आवबो जानाय नङा। बे हाबाया जागोन अमृतसर ब्रह्म सेवाश्रम आश्रमाव जागोन। बेयो मोनसे मन्दिर दंबावो, बिराद फुराना मन्दिर, अन्थाइबारिनि खाथियाव बेयावनो जागोन दिनैनि बे गोथार जुलिया। नोंथांमोना नायलांदो बे आंनि मायदि गोनां भिडिअखौ। नै बिसोरो हौवा गोदाननि लागो, ओमफ्राय नैबे हिन्जाव गोदान लागोआ बेरायनो फैबाय। नै हिन्जाव गोदान लागो, बिसोर हिन्जाव गोदाननि न'खरनि। दनखौ सोलायलायदों हिन्जाव गोदान हौवा गोदाननि। जाहैबाय हिन्जाव गोदाननि बिब'। हौवा गोदानफोरा हिन्जावनि न'आव हाबफैबाय, हिन्जाव गोदाननि न'आव। बै मन्दपनि आफादाव खुलुमबाय हौवा गोदान लागोनि बिसोरो। नोंसोरसो बुंनांगौ, नोंसोरसो दे खेवना देखायनांगौ दा। बे दांबाय दा, बे लाबायब्रा, नाजावबाय, ओमफ्राय नोंसोर खेवना खिथाबदो मा लाबोदों। नोंसोर खेवना देखायनांसिगौ, गाइखेर लाबोदों, साहा लाबोदों, देखायनांगौ नोंसोर। गारजेना नायनोसैब्रा। बेयो रिसिभ खालामबाय, दांबाय, जाबाय, ओमफ्राय नोंसोर देखायनांसिगौ। जेबो नङा दे, ओरैनो दाम बाथ्रा खालामदो थुदो, ओरैनो माने बर'नि नियम ना बेफोर। सिगोमायासो खेवबाय, बिसोरनो रायजोनिफ्राय खेवनांगौ। जाय बांदों बिसोर खेवनांगौ। देखायनो र' दे, नायना
रायजोफोरखौ खुलुमदों। हिन्जाव गोदाना न'नि बिमा बिफा न'निफ्राय बिदाय जाबाय। हिन्जाव गोदाना न'निफ्राय बिदाय जाबाय बिमा बिफानि न'निफ्राय। हिन्जाव गोदाना कारआव गाखोबाय। फाइनालि जों आश्रमाव सफैबाय। 다 서라. 한번 수한당 혹시. bây giờ bây giờ là cái đấy luli này bây giờ sẽ chẳng người phật thác cái 여기 bây giờ sẽ chẳng 이거 빙하든 어제 부타 phật thác 골
기스러. jangan. Belum deh. 나 산업하고 오점마 아래 돌아서 니 집이라 영만이 더 삭히 나네 바문푸라 가미니 마나우게데 서전로 롬모 아르 로이무키 롬모니 한간의 사제 도라이나 흰키 브롬모코 테이쇼 함소니 미시 모호레 줄리 칼라나 라나이 자바레 아야파 디니니프라이 베힌자와 강난의 다산디아우 앙 고군 흰자우고 다스타나이 뭉리아 디니니프라이 베 흰자와 앙니 미시 모호레 시나이티 먼바이 아래 돌아서 이 집이라 용산 항선 무사하리니 내기 사과 마노게데 무시 리다 무사하리죠 유리 칼라나 라나이 자 이리니까 이에 앙기 스마이 모호레 हाबाया जोब्बाय हाबा जोबनानै ओंखारबाय आश्रमनिफ्राय 가그나 문디라 우리 캡드 우리 코드 외래치고 잡아 다른 좀 박수 다 받아 자체 우리 다 캡드 레브스 다 끝나 हाबाया जोब्बाय दाना बल्लामगुरि गामियाव थांसै बेनो जाहैबाय अमृतपुर ब्रह्म सेवाश्रम हौवा गोदाननि न'आव सफैबाय हिन्जाव गोदानखौ लानानै हौवा गोदाननि न'आव सफैबाय जोङो सफैबाय डाटा खथा जाफैबाय जोङो गाजां मानसि जादोंलै जा बुरजा हाबायाव मानसिया डाटा खथाफ्राबो बेसेबा बुरजा फैखादों जों
जिरायजोब्बाय नै बयबो नोंथांमोना नायनो हागोन नोंथांमोना देखायगोन आङो हौवा गोदान लागोआ साहा राननानै होफैबाय थैजासे रायजो जालांनो दा फंबायनि बिफाया बेनो अराय समनि थाखाय बिहामजो महरै फिसा हिन्जाव फिसा हिसाबै रायजो जानो थाखाय गासिबो दायित्वखौ होजोबनानै बेखायनो फिसा हिन्जावखौ फिसा हिसाबै दिनैनिफ्राय होनाय जाबाय ओंखाम जानो जिरायहोबाय ओंखाम जानोसै जिरायबाय 사실 이렇게 사실로 जाखांबाय हाबायाव उनाव बिदाय लानानै थांसै मा बेदर मोनजाखो मिस्टिसो बेलाय टेस्टि ना दे हिन्जाव दोनफैनानै गोथाव गोथाव मोनजाबाय दा बिराद गोथाव मोनजाबाय गासिबो मोनजोबदों आरो दे दिनैनि बाराया नोंसोरनि थाखाय बावगारलांनाय बाराय जिउ जुलि जानायखौ बावनोबो नाङा सोनाब साइडफ्राव बा जों थाखा फैसा गोनां गिदिर गिदिर मानसिफ्रा बावनोथ' नांखाया थांनोसै बिदाय लाबाय ओंखारबाय हौवा गोदाननि न'निफ्राय सनमान लालायदों जोब्बाय थांसै ओंखारबाय थांनो ओंखारबाय हौवानि न'निफ्राय दिनैनि भिडिअआ एसेयावनो जोब्बाय गोजोन्थों।